Halo, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि Bodo Max YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। दिनै गोदान भिडिअ लाना फैफिनबावदों। बर' इउटुबारफोरनिफ्राय मोनसे आपडेट लाना सफैबावबाय आङो। सिगाङावनो आं बुंखादोंमोन नोंसोरनि सिगाङाव थाबैनो भिडिअ लाना फैफिनगोन होननानै बुंखादोंमोन आङो। थिग बे खोथा बायदियैनो नै दिनै सफैफिनबाय। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, ओमफ्राय लोगोसे बेल आइकनबो थुना हो आरो ओमफ्राय आंनि जाहाथे भिडिअ गोदान दिहुनबाय थानाया नोंथांमोननिसिम सहैबाय थायो। दानिया फैदो फार्स्ट निउसनिफ्राय। जोंहा दं बुहुम मोसाहारि चेनेलनिफ्राय। बिथांमोना माने भिडिअ सर्ट मुभिबो खालामो, ओमफ्राय बिहारि पार्ट 2बो खालामखांबाय, ओमफ्राय बेजों लोगोसे कभार डान्सबो खालामो बिथांमोनहा। नोंथांमोना बिसोरनि भिडिअखौ नुवाखैब्लाथाय डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों, नोंथांमोना बे लिंकआव थुना होबानो जाबाय। दानिया फैदो नेक्स्ट निउस आपडेटनि सायाव। दानिया दं जोंहा बड'लेण्ड टाइगार चेनेलनिफ्राय। बिथांनियाव माने मोनसे कल रेकर्डिं सफैदों। बिथाङा गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बे कल रेकर्डिंखौ आपल'ड खालामना होबाय। आं बेनिनो मोनसे फिसा पार्ट सालायनि भिडिअ। गोथों मानसिनि साननाय हनाय मा गिदिर मानसि बिलाय टरेन आरो प्रसान्तआ मा गिदिर मानसि बिसोरलाय? मा गिदिर मानसि बिसोरो? सासे बर'नि बै समनिनो सासे बादो टरेन आरो प्रसान्तआ मा खालामदो? दाख्लै मानो खौसे जानायनि बाथ्रा बुंनांगौ? मानो बुंनांगौ बिसोरो? मानो बुंनाङा जाखो? मानो बुंनांगौ बिसोरो? मानो बुंनाङा जाखो? इलेक्सननि सिगाङाव मानो बुङासै? इलेक्सननि सिगाङाव मानो बुङासै? बिटिआर गोरोबथाखौ मानो बरायनो हायासै? जाय बिथांमोना बेनि कल रेकर्डिंखौ खोनायाखै, फुल नायनो लुबैदोंब्ला गावनि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय। बिनि लिंकखौ आं गाहायाव होना दोनदों, बेयाव लिंकआव थुना होनानै नायहैबानो जाबाय। दानिया फैदो जोंनि नेक्स्ट। बिसोरनि चेनेलाबो दासिमबो फिसासो दै, दाबो 417ल' जानानै दङ। नोंथांमोना सापर्ट खालामलायबानो जाबाय। 1K जानो थाखाय बांद्राय गोबाव सम नांथारला, नोंथांमोना हेल्प खालामबानो जाबाय। बिथांमोनाबो कभार डान्स खालामो, ओमफ्राय लोगोसे भिडिअ सर्ट मुभिबो खालामो। नै दाखालिसो बावै बांद्राय गोबाव जायाखै बिथांमोना भिडिअ सर्ट मुभिबो खालामखांबाय आरो आपल'डबो खालामखांबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला थांनानै नायहैनो हागोन, आं लिंक होना दोनदों। नोंथांमोना हेल्प खालामलायदो, सापर्ट खालामलायदो, साबस्क्राइब खालामना होदो। बिथांमोनखौ माने हेफाजाब होलायबासो बेफोरबायदि जौगालांनो हागोन। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा आंनिखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोसे बेल आइकनखौबो थुना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअ खालामबाय थानाया नोंथांमोननिसिम सिगां सहैबाय थायो। आरो नोंथांमोनाव आं मोनसे कुइसन खालामो, आंनि भिडिअफोरा माबाफोर गोरोन्थि जादों नामा बेफोरखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय आंनि भिडिअ खालामनायफोरा जायाखै नामा बेफोरखौ खिन्थाहरबानो जाबाय, आरो माबायदि खालामनांगौ। ओमफ्राय नोंसोर खिन्थाहरबासो आं मिथिगोन नालाय, ओंखायनो नोंसोरनिफ्राय कमेन्टआव खिन्थाहरजानो लुबैयो। ओमफ्राय नोंसोरो खिन्थाहरबानो जाबाय। दानिया फैदो जोंनि नेक्स्ट निउसनि आपडेटनि सायाव। दानिया दं जोंहा CMCनि प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। नै बिथांमोना दाखालि टिलार मोनसे होदोंमोन, दा बे भिडिअखौ मोगथां महर होनो हाबाय बिथांमोनहा। बिनिनो आं भिडिअ फिसा क्लिप होनि। जाय बिथांमोनहा नायनो गोसो गुदुं, नोंथांमोनहा नायहैनो हागोन, लिंक होना दोनदों गाहायाव, थांनानै नायहैबानो जाबाय। दानिया फैदो जोंहा नेक्स्ट निउस आपडेटनि सायाव। दानिया दं जोंहा आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोना नै दाखालिसो भिडिअ गोदान आपल'ड होबावदों। बिथांमोननि भिडिअखौ नुवाखैब्ला थांनानै नायहैनो हागोन, आं लिंक होना दोनदों गाहायाव, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। दानिया फैदो नेक्स्ट निउसनि आपडेटनि सायाव। दानिया दं जोंहा बारसा रानि बसुमतारी चेनेलनिफ्राय। बिथाङा माने सानफ्रामबो भिडिअ ब्लग खालामबाय थायो आरोना, आरो बिथाङा नै दाखालि बावैसो मोनसे भिडिअ आपल'ड खालामबावदों। बिथांनि भिडिअखौ नोंथांमोना नायनो गोसोब्ला थांनानै नायहैनो हागोन, आरो लिंक होना दोनदों आंनि गाहायाव, नोंथांमोना थुनानै नायहैबानो जाबाय। आरो अनोब्ला बेनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गावजों गाव माने हेफाजाब होलायबासो बेफोरबायदि जौगालांनो हागोन। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा आंनिखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आं बेफोरबायदिनो भिडिअ लाना फैबाय थागोन अरायसमबो। नोंथांमोना आंखौ हेफाजाब खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव नोंथांनि चेनेलखौ होफाजानो लुबैदोंब्ला कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय, ओमफ्राय लिंकखौबो होना दोनबानो जाबाय। अब्लाना नोंथांनिखौबो आंनियाव होफागोन आरो ना।
आंनि भिडिअआ एसेनोसै उनावहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय लोगोफोर